हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कलार टिउसन सेन्टार इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लानाय जाबाय जों बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मेथ्सनि माखासे कुइसनफोरनि सायाव सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम बेजों लोगोसे जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय मोनसे खोथा बुंनो जे नोंथांमोना जेब्ला एग्जामखौ होगोन अब्लाथ' बेवहाय नोंथांमोनाथ' मा होनो फ्रायानो जायफोरा बर' लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामदों ना बिथांमोनाहाय कुइसनखौ बर'निखौल' नायनो नाङा मानो होनबा बर'नि ट्रेन्सलेसन खालामनायावहाय माने गोबां मिस्टेक थालांनो नागिरो सम माने गोरोन्थि जायो जाया होननानै बुंनो हाया बेखायनो नोंथांमोना इंलिसखौबो जेसेबां हायो नायफालां नङाबा आरो बर'निखौ जुदि नोंथाङा माने कुइसना मिस्टेकखौनो नों जुदि नायनानै जुदि बानायफ्लाङोब्ला मा जागोन बेवहाय गोरोन्थि जानानै फैगोन जे माब्लाबा बबेयाव नङाखौनो माब्लाबा बबेयाव नंगौ बेबायदि कुइसन माब्लाबा समाव जाफ्लाङो बेखायनो नोंथांमोनाहाय एकदम नायफाथार आरो जेनाखि मा होनो इंलिस ना बे इंलिस कुइसन बेखौहाय नायफालां बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ 12 आरो 30नि आगोसार सानजाबगिरिया आगोसार मानि कमन फेक्टर मानि सानजाबगिरि ना होमबा 12 आरो 30नि आगोसार सानजाबगिरिया मा जागोन आगोसार मानि मा जों बे 12 आरो 30 मोननैखौबो जोङो मा होनो मोनसे अनजिमाजों राननो हानांगोन जों ना मोननैखौबो जों राननो हानांगोन नाय बेवहाय जोङो जेब्लायबो देरसिनखौ नायनो नाङा मानो होनबा जों दुइसिनखौसो नायनांगोन जों ना दुइसिनखौसो देरसिन माने देरसिनखौ नायनाय लोगो लोगो बेवहाय अपसन दं 30 दङ 30खौथ' जोङो 30आ देरसिन जाखाबाय 12खौ राननो हाखाला जों ना देरसिन अनजिमाखौथ' जों फिसासिन देरसिन अनजिमाजों जोङो फिसासिन अनजिमाखौ राननो हाखाया होमबा 15जोंबो जों राननो हाया ना दाना जोङो बेवहाय मा दङ जोंनाहाय खोन्थादोंसै दे दानियावहाय दङ 6 आरो 12 दं होमबा दाना नाय 12जों जोङो 30 मोना जों ना 12जों 30 मोना होमबा जों मा जागोन बेवहाय जों माजों मोनगोन होनबा 6जों जोङो मोननैखौबो राननानै मोनगोन बा सानजाबनानै मोनगोन जों ना माने मोननैबो अनजिमाया माजों रानजागोन 6जोंहाय रानजागोन बियो 6जों रानजानाय लोगो लोगो बेवहाय मा जागोन 5 होमबाथाय राननो हाला जोङो ना होमबा जों ओरैनो मिथिखायो बेवहाय 12 आरो 30 मोननैबो माजों रानजागोन 6जों रानजागोन 12जोंथ' रानजाखाया 15जोंबोथ' 12आ रानजाखायानोसै 30जोंबो 12आ रानजाया होमबा 12जों आरो नैबे 30आ रानजाया ना माबाया जागोन जोंना अपसन नाम्बार ए 6 आहाय जागोन बेयो ना अपसन नाम्बार ए बेवहाय 6 आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन दा नेक्स्ट कुइसनाव मा दङ नेक्स्ट कुइसनाव दं जोंना सासे मानसिया मोनसे बेसाद माने मोनसे बेसादखौ 27.50 राङाव बायो आरो बेखौ 28.60 राङाव फानो बिनि मुलाम्फानि जौखोन्दोआ माने ए मेन बाइस an article for rupees 27.50 and sell it for rupees 28.60 his gain percent is माने बियो बेसेबां जौखोन्दो मुलाम्फा जादों बेखौहाय दिहुननांगौ जे बायनाय जोङो मुलाम्फाया माब्ला जायो जे जोङो बांसिनाव फानोब्ला ना बांसिनाव फानदों बेसेबाङाव फानदों बियो 28.60 फानदों दाना बेसेबाङाव बायदोंमोन बियो 27.50 बायदोंमोन दाना बेसेबां मुलाम्फा जाखो बेखौ जों दानख'बानो मोनबाय बायनायनिफ्राय ना सरि फाननायनिफ्राय बायनायखौ दानख'बानो जाबाय मा जागोन बियो 1.11 जिहेथु 1.1 बियो मा जादों मुलाम्फा जादों दाना बेखौ मा खालामनांगौ जोङो जौखोन्दोआवहाय लांनांगौ 1.1खौ मायाव लांनांगौ नोङो जौखोन्दोआव दाना जौखोन्दोआव लांनांगौ लोगो लोगो मा जागोन बेवहायथ' जौसेजों सानजागोन जोङो ना दानिया मानि सायावहाय बेसेबां रांनि सायावहाय बियो मुलाम्फा खालामदों जे मानि सायावहाय 27.50 माने बायनायनि सायावहाय ना मा जागोन बेयो 27.50 दानिया बेवहाय नाय जेब्ला जोङो बेयावबो दशमिक दं गोजौआवबो गाहायावबो दशमिक दं ना होमबा जोङो जेब्ला दशमिकखौ बोखारगोन जोङो नैबे दशमिक आगदाथिंजायनि लाथिख'खौ जोङो नैबेखौहाय ना बेखौ जोङो होआबाबो जागोन बेवहाय ना दाना जोङो बेवहाय नाय बेखौ लाथिख'खौ बोखारनाय लोगो लोगो गोजौआवबो मोनसेनि सिगाङाव दशमिक दं गाहायावबो मोनसेनि सिगाङावहाय दशमिक दं होमबा समान समान जाबाय होमबा थोंजोङै जोङो बेखौहाय बोखारनो हायो जों ना इन्टु 100 जुदि 11 जों बेखौ रानोबा 2 बा 22 होनाय लोगो लोगो 5 होमबा मा जागोन बेयो 25 जों 100खौ रानबा बेसेबां जागोन बेयो 4 होमबा बेसेबां पार्सेन्ट जागोन 4% मुलाम्फा जागोन बियो ना होमबा 4% मुलाम्फा जागोन अपसन नाम्बार डि आहाय जागोन बियो बेनिफ्राय गाहायनि बबेया मोनसे आबुं बर्ग माने which of the following is a perfect square ना बबे मोनसेयाहाय आबुं बर्ग माने बेवहाय नाय जोङो सिगांनि भिडिअफ्रावबो बेबायदि गोबांथार सावरायखांखाबाय जेब्ला जोङो मुंसेयावहाय 7 नुयो बियो मा जाखाया आबुं बर्ग जानो हाखाया आरो जेब्ला जों मुंसेयाव 8 मोनो आबुं बर्ग जानो हाखाया
दाना बेवहाय लाथिख'आ जेब्ला बे जरा जायो मोनसे ना माने जरा जरा थानो नांगोन मोननै जानो नांगोन बेवहाय मोनसे बारा जाना दंना मोनथाम जाना दं होमबा बेबो नंखाया मा जागोन होमबा 625 बेवहाय मा जागोन आबुं बर्ग ना 625 नि बर्ग रोदाया मा एबा जों माखौ जोङो स्कुवेर खालामबा 625 मोनगोन जोङो 25 खौ जोङो स्कुवेर खालामबा मा मोनगोन जोङो 625 मोनगोन जोङो ना मानो होनबा जेब्ला जों 25 खौ स्कुवेर खालामगोन 5 खौ स्कुवेर खालामबा 25 ना 2 खौ 3 जों सानजाबा बेसेबां जागोन बियो 625 जागोन बियो ना दाना नेक्स्ट कुइसन नेक्स्टआव दं लाथिख' दशमिक 9 सानजाब लाथिख' दशमिक लाथिख' लाथिख' 8 बिनि समान मा जायो ना कुइसना गोरलैखा ग्रेड 3आव फैयाबो जानो हागौ जायफ्रा ग्रेड 4 होगोन बिथांमोननि थाखाय फैनो हाथावना बेखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो ग्रेड 3नियाबो एसे नायना लाबानो जाबाय बेवहाय जों मा फ्राय बांसिन हाखाजोबखायो ना हायैआनो गैखाया हाखाजोबखागोन बेवहाय 9जों जोङो मा खालामदो 8 सानजाबदो ना 9जों 8 सानजाबा बेसेबां जागोन बियो 72 दाना बेवहाय मोनबेसेनि सिगाङाव दशमिक दं मोनथामनि सिगाङाव आरो बेवहाय मोनबेसेनि सिगाङाव दं मोनसेनि सिगाङाव माखासे मोनबेसेनि सिगाङाव दशमिक थागोन मोनब्रैनि सिगाङाव बेवहायथ' मोननै जाखाबाय 9जों 7 सानजाब 8 सानजाबना 72 मोनखाबाय जोङो दानिया जोङो मोनब्रै जानांगौबा मा खालामनांगोन मा खालामनांगोन जोङो लाथिख' फज'नांगोन ना मा जाबाय लाथिख' दशमिक लाथिख' लाथिख' 72 माबाया जागोन अप्शन नाम्बार डियाहाय ना जे मानि थाखाय बेखौथ' मोनथिखाबाय जे इयावहाय मा दङ मोनथाम आरो इयावहाय मोनसे ना मोनथामनि सिगाङाव आरो इयावहाय मोनसेनि सिगाङाव गासै मोनब्रैनि सिगाङावहाय मा थागोन दशमिकाहाय थागोन नेक्स्टआव दङ गं 24 कलमनि बायनाय बेसेना 96 रां अब्ला गं 16 कलमनि बायनाय बेसेना जागोन माने 24 कलमखौ बायोब्ला बेसेबां थाङो दोङो 24था कलमखौ बायनायाव बेसेबां रां नांदों दोङो 96 रां दाना 16था कलमनिखौ जोङो दिहुननांगौ होमबा मा खालामदो 24खौ गाहायाव होदो 96खौ रानदो माने 24आवहाय 96 मोनदोंमोन नालाय ना होमबा जोङो 96खौहाय माजों राननांगोन 24जों बेनिफ्राय माजों सानजाबनांगोन 16जों सानजाबनांगोन जोङो होमबा जेब्ला जोङो बेखौ जोङो मा होनो 8जों रानगोन 8जों रानबा 2 बेखौ 8जों रानबा बेसेबां जागोन 3 3जों बेखौ रानोबा 32 32जों 2 सानजाबा बेसेबां जागोन बियो 64 ना होमबा एन्सारा मा जागोन जोंनाहाय 64 अप्शन नाम्बार डियाहाय जागोन बियोहाय 64 राङाहाय ना 64 रां नेक्स्टआव दङ समानथाय x प्लास 3 नि समान लाथिख'नि मावफुंथाया माने द सल्युशन अफ द इक्वेशन x प्लास 3 इक्वेल 0 इज समानथाय माने मावफुंथाय बेवहाय ना सरि समानथाय माने मावफुंथाय नाय आंनाबो समानथाय माने बेवहाय इक्वेशन ना मावफुंथाया जाहैबाय सल्युशनथ' मिथिखाबाय होमबा बेयावहाय मा होनदों मावफुंथाय माने बेयावहाय x नि मानखौ दिहुननांगौ ना होमबा x नि मानखौथ' बयबो मिथिखायो जेब्ला जोङो 3 खौ आगदाथिं लांगोन मा जागोन बियो -3 जागोन x नि भेलुआहाय मा जागोन बियो अप्शन नाम्बार बि -3 आहाय जाहैगोन बियो 6 नाम्बारनि आहाय ना गोरलैसो नेक्स्टआव दङ 10 20 30 आरो 40 नि गेजेरथिया द मिन अफ द नाम्बार्स 10 20 30 आरो 40 एन्ड 40 इज होनदोंना माने मिन माने जों मा मिन्थिना लानो हायो जोङो मिन माने बेवहाय गर हिसाबै लानो हायो जोङो गरबो लानो हायो ना जों सिगांफ्राव सावरायबाय जे फारि जरा अनजिमाफोर जेनेबा बेफोरनि गर दिहुनोब्ला मा जायो फारि बेजरा अनजिमा फारि अनजिमा बेफोरनि बेजराया बिसोरनि गर दिहुनब्ला माखौ लायो जोङो जे गेजेराव जाय अनजिमा दं बेखौ लायो जोंना बेवहाय नाय बेवहायबो बेखौ फारि अनजिमाखौनो हमना लानो हायो मानो होनबा बिसोरनि फारागथिया मा जाना दङ 10निफ्राय 20 जाना दं बेवहाय ना 10निफ्राय 20 माने मा 20 फारागथि जाबाय 20निफ्राय 30 माने बेवहाय मा जाना दं 10 फारागथि जाना दं मानो होनबा बिसोरहाय फारि बायदिखौनो जों हमना लानो हायो जोङो ना होमबा बेवहाय मा जागोन जे गासिनिबो डिफारेन्सआहाय मा जाना दंखायो बेवहाय समान जाना दं अब्ला जोङो बिसोरनि गरखौ मा लानो हायो ओरैजायनि बेवहाय मोनब्रै दंना मोनब्रैयाव होनबा बिसोर ओरैबो मोननै जागोन बेना होमबा बिसोरनि गेजेराव मा अनजिमाया थागोन बेवहाय मा अनजिमाया दं ना 20 आरो 30 20 आरो 30नि गेजेरावहाय मा अनजिमाया थागोन होनबा गेजेरथारावहाय 25 थागोन ना थाया 25 थागोन होमबा बेवहाय बिसोरनि मा होनो गेजेरथि एबा मिन एबा गरबो लानो हायो जोङो एभारेज माने मिनखौनो जोङो एभारेज होननानै लानो हायो जों ना होमबा मा जागोन बेवहाय अप्शन नाम्बार बियाहाय 25 जागोन जुदि बेखौ जोङो मावफुंबा ओरैबो मावफुंनो हायो जोंना जेब्ला जों मावफुंगोन बेखौहाय बानायथारोब्ला गोलाव सम नांगोन जेरैहाय 20 30 10 20 30 40 ना बेबायदि खालामोब्ला मा जायगोन बेवहाय 40 ओरैजाय मा होनो बेखौहाय 40 70 90 100खौ जों माजों राननांगोन जोङो 4जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 25 बेबायदि ना होमबा जों बेखौ बानायनो जों डाइरेक्ट थोंजोङै बेवहाय गेजेराव मा दं बेखौ हमबानो जाबाय ना 25 बियो होमबा थोंजोङै जोङो बेबायदि दिहुननो हायो आरो नङाबा जोङो ओरैबो बानायनो हायो जे बेवहाय फारागथिया जिहेतु मा दङ
20 बियो ना जाबाय दे नांला ना जासिगोन बेखौहाय दाना नेक्स्टआव मा दङ नेक्स्टआवहाय 625 नि गोहो दिन्थिथिया माने दा एक्सपोनेन्शियेल फर्म अफ 625 इज माने पावाराव लांबाय बेखौहाय ना मा जों मा मिथियो बेखौहाय जुदि जों बोखावगोन जों ना जुदि बोखावो बिनि रोदा सानजाबगिरिफोरखौ दिहुनगोन 5जोंथ' जों राननो हाखायो 5जों इखौ रानबा मा जागोन 1 हरनाय लोगो लोगो 5 जाबाय 2निफ्राय 12 अंकबाथ' 1 जागोन 1 जों 2 जों 12 12 हरनाय लोगो लोगो 2 10 होमबा 10निफ्राय 10 थांबा 2 मा जागोन बेवहाय 25 बा मा जागोन 5 ना आं खोन्थादों बेवहाय माबोरै बानायो ना बेवहाय नाय होमबा मा जागोन बेवहाय 5 मोनबेसे दङ मोनब्रै होमबा मा जागोन अपसन नाम्बार सियाहाय जागोन ना अपसन नाम्बार सियाहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन माने 5 बा मोनब्रै सानजाब बेवहाय जों दहाय मोनखाबाय जे 625 आ माने बर्ग रोदा 25 नि नङा नङा 25 × 25 जों सानजाबनानै मा मोनो जोङो 625 मोनो आरो जों 25 मोननायखौ मा मोनबावो जोङो 5 × 5 मोनबावो जोङो 5 × 5 बा 5 मोनब्रै जागोन बियो ना होमबा जोंना मा जागोन 5 पावार 4 जागोन बियो ना होमबा अपसन नाम्बार सियाहाय नेक्स्टआव दं मोननै जाफुं खनानि दाजाबगासैया जाबाय द साम अफ द मेजार्स अफ 2 कमप्लिमेन्टारि एंगल्स इज माने मोननै जाफुं खनानि दाजाबगासैया बेसेबां जायो जे खना मोननैया माब्ला जाफुं खना जागोन जेब्ला मोननै खनानि दाजाबगासैया जेब्ला मा जायो 90 डिग्री जायो अब्ला मा जागोन बियो जाफुं खना जागोन बा मोननै जाफुं खनानि दाजाबगासैया मा जागोन बेवहाय 90 डिग्री जागोन बेनिफ्राय आरो जाफुंमा खनाया मा जागोन 180 डिग्री जागोन बियो हा ओमफ्राय जाबाय दानिया नेक्स्ट कुइसनाव जों थांदिनि नेक्स्ट कुइसनाव दङ बेयावहाय the number 1.101001001001001 is जे नैबे अनजिमा ना नैबे अनजिमाया जे मा जागोन बेवहाय ए नेचारेल नाम्बार मोनसे मिथिंगा अनजिमा ए होल नाम्बार मोनसे आबुं अनजिमा ए रेशनेल नाम्बार मोनसे रानजोबथा अनजिमा एन इरेशनेल नाम्बार मोनसे रानजोबथायै अनजिमा माने बे अनजिमाया मा जागोन जे बेवहाय नाय जोङो मिथिंगा अनजिमायाथ' जों बयबो मिथिखायो 1 2 3 बेबायदिखौ जोङो मिथिंगा अनजिमा बुङो आरो आबुं अनजिमाया जाहैबाय लाथिख'खौ लाफानानै नैबे गासै मिथिंगा अनजिमाफोरानो मा जायो आबुं अनजिमा होमबा बेवहाय ना रेशनेल नाम्बार माने रानजोबथा जोङो बेखौहाय राननानै फोजोबनो हानांगोन बेवहाय ना बेनिफ्राय जावलेफिननाय जायोब्लाबो मा जागोन दशमिक फुवारनाया जावलेफिननाय जायोबाबो रानजोबथा जागोन दाना रानजोबथायै माने जों बेखौ राननानै फोजोबनो हाया बेयावहाय अनजिमाफोराहाय जावलेफिना बेयाव नायदो बेवहाय अनजिमाफोरा जावलेफिनाखै 1 नि उनाव लाथिख' फैदों बिनि उनाव 1 जादों ओमफ्राय 1 नि उनाव लाथिख' मोननै फैदों 1 फैदों ना बेवहाय अनजिमाफोरा जावलेफिनाखै बेखायनो मा जागोन अपसन नाम्बार डियाहाय मा जागोन कारेक्ट एन्सारा जागोन माने बे अनजिमाया नैबे अनजिमाया मा जागोन रानजोबथायै अनजिमा माने जोङो राननानै फोजोबनो हायाखै जेब्ला जावलेफिननाया माबायदिखौ होनना बुंगोन जेब्ला फिन मोनसे अनजिमायानो जावलेफिनबाय थागोन जेरैहाय हमना लाबाय जों साप'ज 3.333 बेबायदि जावलेफिननाय ना हमना लाबाय 1478 1478 बेबायदि फिन मोनसे बियो जावलेफिनो बेवहाय ना फारि जावलेफिनदों बेबायदिखौसो जों मा होनना बुंगोन जोङो बेबायदि जावलेफिननायखौ जोङो रानजोबथायाव लानो हायो जों ना रानजोबथायावहाय होमबा जोंना बेवहाय कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डियाहाय ना स' भिडिअआ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो जुदि भिडिअआवहाय माबाफोर बुंनो गोनां दंबा कमेन्टआवहाय बुंहरबानो जाबाय बेनिफ्राय आरो मा होनो माबाफोर गोरोन्थि नुयोब्लाना एसे फोरमायहरबानो जाबाय